सिगांथारावनो आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबु जिसु ख्रिस्ट'नि मुङै आंनि सलम एनबि इउटुब चेनेलाव आङो बरायनानै लायो। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय थांखिखौ मोननाय। थांनानै थानाय समाव जोंहा गोबां रोखोमनि थांखिफोर थानो हागौ। सोरबा गावनि न'खरखौ लानानै, सोरबा गावनि फरायनायखौ लानानै, सोरबा गावनि बिजनेसखौ लानानै गोबां रोखोमनि थांखिफोर जोंनि जिबनाव थानो हागौ। नाथाय जों बे थांखिसिम सहैनो नांगौब्ला, बे थांखिखौ जोङो मोननांगौब्ला जों मा मावनो नांगौ? जोंनि जिबनाव गोबां रोखोमनि बोलो रोंनाय थानो हागौ, थेवबो फेलेङा माब्लाबा जोंनि जिबनाव फैयो। बेनिखायनो जों इसोरनि रावनि गेजेरजों जों खोनासंनि, बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों। जोंहा गोबां रोखोमनि हास्थायनायफोर थानो हागौ, गोबां रोखोमनि जुजिनायफोर थानो हागौ। जोंनि न'खरखौ बोर गोनां खालामनो, जोंनि जिबनखौ बोर गोनां खालामनो गोबां रोखोमनि हास्थायनायफोर, जुजिनायफोर जोंनि जिबनाव थानो हागौ। बे बिसयाव इसोरनि गोथां रावा मा बुङो? फै जोङो दिनै दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि। जोङो जहुसुवानि बिलाइ 1 बालाब 8 सारिखौ फरायब्ला मोननो हायो। बेयाव बेबायदि लिरनाय दं, आं फरायगोन फोरबु जिसु ख्रिस्ट'नि मुङै। फोरबुखौ खुलुमनायाव नोङो लागारबो बे बिजाबखौ फरायफ्लायदो। नोङो बे आयेननि बिजाबाव लिरनायफोरखौ मानिनानै बेयाव लिरनाय बायदि मावनो थाखाय सान हर देहेन खालामदो। अब्लासो नोंहा गासै खामानिफ्राव उन्नति जागोन आरो देरहाफ्लायगोन। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। जों दिनै इसोरनि गोथां रावनिफ्राय खोनाबाय, जोङो देरहानायखौ मोननो लुबैयोब्ला, जोंनि गासैबो मावनाय मानिखौनो जोङो जाफुंजानो लुबैयोब्ला आरो जों बै थांखिखौ मोननो लुबैयोब्ला, इसोरनि गोथां रावा बुंदोङो, फोरबुखौ खुलुमनायाव लागारबो बे बिजाबखौ जोङो फरायफ्लायनो नांगौ। जोङो ख्रिस्टियान जिउ खुंनायाव सानफ्रोमबो इसोरनि जिउजों जोङो सुफुंजानो नांगौ आरो जोंनि जिबनाव थोजासे इसोरनि रावा थानो नांगौ। अब्लासो बे इसोरनि रावा नोंखौ गासै गाज्रिनिफ्राय नोंखौ हमथानानै दोनगोन आरो बे गाज्रिनिफ्राय इसोरनि रावासो नोंखौ गोथारै लाखिनो नोंनो बोलो आरो सक्तिखौ होगोन। जेब्ला इसोरनि रावा जोंनि जिबनाव थानाय नङा, रावबो नोंखौ पाप मावनायनिफ्राय गोजानाव दोननो हानाय नङा। जेब्ला इसोरनि रावा नोंनि जिबनाव थोजासे थागोन, अब्लासो नोङो पापनिफ्राय गोजानाव नोङो थानो हागोन। बे बाथ्राखौनो इसोरनि गोथां रावा बुंदोङो आरो बेजों लोगोसे बुंदों, आरो इसोरनि रावखौ सान हर देहेन खालामफ्लायदो। जेब्ला जोङो मावनायाव, जानायाव, उन्दुनायाव, थाबायनायाव, गासै बिसयाव इसोरनि रावखौ गोसोखांगोन, इसोरनि रावखौ जोंनि गोसोआव दोननानै जेब्ला जोङो आवगायलांगोन, इसोरनि रावखौ जोंनि गोसोआव दोननानै जेब्ला जों खामानिखौ मावगोन आरो जेब्ला इसोरनि रावा जोंनि जिबनखौ दैदेनगोन, अब्लासो इसोरनि गोथां रावा बुंदों, गासै खामानियाव उन्नति जागोन आरो देरहाफ्लायगोन। जोङो गासै खामानि मावनायाव उन्नति जानो लुबैदोंब्ला आरो दिनै नोंनि मावनाय मानियावनो नोङो इसोरनिफ्राय बोरखौ मोननो लुबैदोंब्ला आरो दिनैनि दिनाव नोंनि मावनाय मानिखौनो नोङो जाफुंजानो लुबैदोंब्ला, इसोरनि गोथां रावा बुंदों, फोरबुखौ खुलुमनायाव लागारबो बे बिजाबखौ फरायफ्लायनो नांगौ। मा बिजाब, आंनि अनजाग्राफोर? इसोरनि गोथां रावा बुंदों, जायखौ जों गोथार बाइबेल होननानै बुंदों। जेब्ला इसोरनि गोथां रावखौ नोङो गोसोआव दोननानै जिउ खुंगोन, न'खर सालायगोन, स्टाडि खालामगोन, खामानि मावगोन, गासै बिसयाव नोङो देरहानायखौ मोनगोन। नों जेरावखि थाङा मानो, जेखि खामानि मावा मानो, नोंनि मावनाया बिथाय गोनां जागोन, साक्सेस जागोन आरो नोङो लागारबो देरहाफ्लायनायखौ मोनगोन। बे बाथ्राखौनो फोरबुआ जहुसुवाखौ बुंदोंमोन। फोरबुआ बुंदों, आङो मसेजों जेरै लोगोसे। थादोंमोन, आं नोंजोंबो लोगोसे थागोन। आङो नोंखौ दुखु होनाय नङा आरो आं नोंखौ नागारनाय नङा। खोनासं आंनि अनजाग्राफोर, जेब्ला जों इसोरनि बिथोन बादि सोलिगोन, इसोरनि बिथोन बादि जोङो मावगोन, इसोरनि गोथां रावा बुंदों, फोरबुआ जोंखौ दुखु होनाय नङा आरो जोंखौ नागारनाय नङा। आरो फोरबुनि गोथां रावा जोंखौ बुंदों, अब्लासो जों गासै खामानियाव उन्नति जागोन आरो देरहानायखौ मोनगोन। इसोरनि गोथां रावा जोंनि जिबनाव गैयालासे, इसोरनि गोथां रावखौ जोङो जिबनाव दोननानै बिनि बोसोन बादि खामानि मावालासे, बिनि बोसोन बादि जों सोलियालासे, माब्लाबाबो जों देरहानायखौ मोननाय नङा आरो माब्लाबाबो जोंनि गासैबो मावनाय मानियानो जाफुंनाय नङा। गासै खामानि मावनायाव जाफुंनायखौ नांगौब्ला, देरहानायखौ नांगौब्ला, इसोरनि गोथां रावा मिथिहोबाय, फोरबुनि बिथोन बादि जोङो सोलिनो नांगोन आरो फोरबुनि रावखौ लानानै जों आवगायनो नांगोन। अब्लासो गासै खामानियाव नोङो देरहानायखौ मोनगोन। आफा इसोरा नोंनि जिबनाव जेब्लायबो आरो लागारबो देरहानायखौ लाबोथों। जिसुनि मुङै आमेन।